Hey guys, good morning. आं दायो माने साइकेल सालाय थांगासिनो आरोना। दिनै आं माने मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। एसे आब'आ दाखालिसो माने अपारेशन जादोंमोन आरोना। ओमफ्राय बिनिनो मोनसे माने प्रब्लेम जाफिनदों आरो अपारेशन खालामनाया माने एसे बारा जानानै दङ, माने सिलाय खालामनाया बारा मोजां जायाखै ना बहाबाफोर दुखु मोनदों बेबायदि जाना दं आरोना। ओमफ्राय बिनि थाखायनो माने बेखौ आब'खौहाय हस्पिटालाव लांफिननो थाखाय दिनैहाय थांनो नागिरदों आरोना। ओमफ्रायो आंखौबो लिंदों नालाय, ओमफ्राय आंबो थांफानो नागिरदों। आंहाबो एसे प्रब्लेम दं आरोना आखाइयावहाय। ओमफ्राय बे आखाइखौ माने एक्सरे खालामनानै नायनो मा जादों, सिङाव गावदों ना मादों रोदाया, बेखौहाय माने नायनो आंबो दिनै फैदों आरोना। बिराद फुं आरोना दायो। ओमफ्राय लामायाबो गाज्रि, आइमोना थांग्रोबाय, ओमफ्राय आं हारसिं दा साइकेलजों थांगासिनो ससे। ओमफ्राय गारियावहाय रिजार्भ लादों नालाय, रिजार्भ गारिजों थांसिगोन आरोना जमायै। दा नोंथांमोना आं मोनहैजासिम नायदो आरो बबे हस्पिटालाव थांनो नागिरदों नोंथांमोना मिथिसिगोन दा। ओमफ्राय जों दा माने बेलस्रिनिफ्राय अरां फारसे थांग्रोगोन आरोना। अरांनिफ्रायसो ओमफ्राय बिथिंहाय हस्पिटालसिम थांसिगोन। स' गाइस, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो आंनि बे बड' भेकेसन इउटुब चेनेलखौहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो, आरो गोदान फैदोंब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामथा। अननानै लाइक, कमेन्ट, शेयार, सापर्ट खालामदो बयबो। दायो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। सेन्टार मोनदोंमोन, बे सेन्टारखौ बारबोबाय गारियाव गाखोनोसै आरोना, मोनहैसिगोन। दायो जों गारियाव गाखोबाय आरोना। ओमफ्राय गारि गाखोनानै दायो अरां फारसे थांगासिनो आब'खौ लायनो। ओमफ्राय अराङाव थांनानै आब'खौ लाखांनानै ओमफ्राय जों हस्पिटालाव थांसिगोन। हस्पिटालसिम जों लांगोन आरोना। ओमफ्राय दायो थांगासिनो आरो, मोनथ'वाखै। बिराद माने अखा हादों, बार फैदों आरोना, बिराद बारहुंखा। एकदमै दंफांफ्रा मावग्लुंजोबखायो आरोना। बेयावनो जों माने अखाजों अखा, बारजों बार थांगासिनो आरोना। इसोरनियाव मोजाङै मोजां मोनहैगोन बेखौ आसा खालामो। एकदम खोमसि जाजोब्बाय, लाइट बायदि लाइट सुनानैसो गारिफ्रा सालायजोबनांदों आरो। बिराद खोमसि बारजों दायो जों अरां मोनफैबाय दे। एबार जों अरां मोनबाय। आं अखा बारनि थाखाय माखासे मोजां भिडिअ लाबोनो हायाखै आरोना। गोजांदोंबो, ओमफ्राय हालासो। दायो जों ओरै लेफ्ट साइडआवहाय खोलाहा हाबसिगोन आरोना। नै बिथिंनो ओरै थानांगौ। आं गामिखौ बावबाय दे, माबा गामि होनोमोन आं बावगारबाय। न'खौहाय नै अखायानो खोमसि, मोजांखौनो नुला, केमेरायानो फुरलाला हेथेजोबखाबाय। लोगोफोर, जों दायो आब'खौ लाना फैनानै नैबे मेडिकेल मोनफैबाय। जों सफैबाय आरोना दायो। ओमफ्राय जों सिङाव हाबलांनोसै। ओमफ्राय आं दा सिङाव हाबदों आरोना। ओमफ्राय माखासेखौ आं खिन्थिथ'ला, एसे बेमारि लानाय नालाय प्रब्लेम जायो। हेल' गाइस, आङो दायो तेजपुर मेडिकेलाव दंफैयो आरोना। नैबे आं माने गोजौआव गाखोना दङ आरोना। ओमफ्राय पेसेन्टखौ आब'खौहाय रुमाव सोना दोनदों। ओमफ्राय आङो बिदिनो जिरायबाय थानो हाया नालाय, ओंखायनो एसे बेरायग्लांदों आरोना गोजौआव। ओइ नैया गाहायथिं नाहर दे, रिथि रिथा गारि थांनोसै र', बारा गोबाव थाला। गाइस, आङो दायो माने मेडिकेलनिफ्रायहाय न'आव फैफिनबाय आरोना। ओमफ्राय नै गारियाव दं, गादाजुलि मोनफैबाय। एसेबां भिडिअ लाबोआसै, बांद्राय गोलाव जादों होननानै लायासै आरोना। ओमफ्राय लानोबो मोनासै आरो, एसे सानाव मोदों, ओंखायनो लायासै। दायो गादाजुलिनिफ्राय ओमफ्राय न'आव थांसै आरो। लोगोफोर, भिडिअखौ आं एसेयावनो दिनै भिडिअखौ एसेयावनो आं फोजोबनोसै।
नोंथांमोना मोजां मोनदों मोनाखै नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामो लोगोसे आंनि बे बड' चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो गाइस बाय बाय